दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसाव मोनसे गोनांथार थांनाय जाबाय थानाय मेट्रिक आनजादखौ लानानै गोनांथार आयदानि सायाव जों दिनैनि बे खौरां मेलखौ जों लानाय जादों। जि मैया जालांनाय मेट्रिक एग्जामनि जि ससियेल साइन्स एबा समाज बिगियान आयदानि जि सोंलु बेखौ जोङो नुदों आरो गोबां गार्जेन आरो फरायसुला फरायसुलि एबा फोरोंगिरिफोरनिफ्राय जों रिपर्ट मोनदों दि बेयाव सोंथि बिलाइयाव गोबां गोरा एबा सिगांनिफोरनिख्रुइ एसे सोलायनाय जों नुनो मोनदों। बेयाव जाय सोंथिनि फिननायखौ होनो थाखाय जोंनि थाखो 10नि फरायसाफ्रा हाख'वा बा बेयो 10 थाखोआव फरायनाय गथ'फोरनि होथावना माखासे सोंथिनि एन्सारफोरखौ दिनै नुनो मोनाखै। दा बेखायनो जों आसाम गभर्नमेन्ट आरो आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड बिथांमोनखौ जों खावलायगोन दि बेयाव जाहाथे रावबो फरायसुला फरायसुलिफ्रा बिनिफ्राय पास जानायनिफ्राय जानगाराव थानो नाङा, बेखौ जेरैखि जाया बिथांमोना बिनि राहा लानांगौ। मानोना बियो बिथांमोननि जि कुइसन पेपार बेखौ जों नुदों बेयो 10 स्टेन्डार्डनि बियो जायाखै। बिथांमोना APSC UPSC आनजादनि बायदि बियो होदों। मानोना बे APSC एग्जाम नङा, बे क्लास 10 नि मेट्रिक एग्जामसो। गुबुन बोसोरफोरावबो MCQ खौ बिथांमोना होबोदों आरो बेबायदिनो सिगांबो होदोंमोन। खिन्थु देग्लाय नि MCQ फोरनि माखासे सोंथिफोरखौ नायोबा बियो गोबां क्रिटिकेल, गोबां माने बेले बेजे बेयाव खालामदों। गोबां फरायसाफ्रानो बे जेंनाजों मोगा मोगि जानानै जादों। आरोबाव जों सुलुंनिफ्राय जों मिथिना मोन्दों, रिपर्ट मोन्दों दि बेयाव माखासे माने आनजाद मिरुफोराव बिथांमोना गुबुन समफोराव 5 मिनिटनि सिगां बिथांमोना आनजादाव हाबनो होयोमोन। खिन्थु मैयानि समाव बिथांमोना आधा घन्टानि सिगां 30 मिनिटनि सिगां बिथांमोना हाबनो होदों। दा बेयाव जों सन्देह जादों दि 30 मिनिटनि सिगां हाबनायनि सिङाव मा दङ, ना बिथांमोना सिगांनो बेबायदि खालामखानानै दिनै बिथांमोना बेबायदि खालामदों। दा बेखायनो जों खावलायदों दि सासे जोंनि फरायसाफ्रा बेबायदि खुनु पयदे जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा नाम्बार मोननायनिफ्राय जानगाराव थानो गोनां हयथ' जाया। दा बेखायनो जों खावलायगोन। आरो जाखिनि फरायसुला फरायसुलिफोरा जिनिफ्राय जों जि रिपर्ट मोन्दों दि फैबाय थानाय समाव रिजाल्टआ बेसेबां मोजां जागोन जों बेखौ बारा आसा खालामाखै। दा बेखायनो जों माने खावलायदों दि माने फरायसाफ्रा गोबाङानो जोंनो खोन्थादों दि लिरनो हायाखै, एन्सारखौ बिथांमोना होनो हायाखै। दा बेखायनो जोङो माबायदि रिजाल्ट जागोन बेखौ जोङो एसे सन्देहजनक जादों। दा बेखायनो जों आसाम गभर्नमेन्ट आरो आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्डखौ जों गले गले खावलायगोन दि बिथांमोना बिनि गोख्रै माबा मोनसे इनिसियेटिभ एबा राहा लानांगौ आरो जोंनि फरायसाफ्रा जाखिनि जेंनाजों मोगा मोगि जादों दा बै जेंनानिफ्राय बारग'नायनि राहा बिथांमोना जाहाथे होनांगौ। जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौनो खावलायो। नमस्कार। আজি আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ মুখ্য কাৰ্যালয় বড'ফা হাউচত 2025 HSLC যি দশম শ্ৰেণীৰ পৰীক্ষা এইটো লৈ পেলাই এটা সংবাদ মেল আয়োজন কৰা হৈছে। ইয়াতে আমাৰ লগত উপস্থিত আছে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সম্পাদক বডচা ব্ৰহ্ম আৰু ইয়াত আমাৰ উপস্থিত সাংবাদিক বন্ধুসকল। যে আমি ইয়াত আজি আপোনালোকৰ সংবাদ মাধ্যমৰ যোগেদি আমি এইটো ক'ব বিচাৰিছোঁ যে যোৱা কালি যি মেট্ৰিক এক্সামত যি ছ'চিয়েল ছায়েন্স এক্সাম যি হৈছিলে, এই এক্সামত আমি কুৱেশ্যন পেপাৰত আমি দেখি পাইছোঁ যে ইয়াত আগৰ বছৰত যেনেকুৱা হৈছিলে যি পেটাৰ্ণত দি কুৱেশ্যন পেপাৰ আহিছিলে, কিন্তু এই বছৰৰ কুৱেশ্যন পেপাৰটো কমপ্লিটলি এইটো অলপ সলনি হৈছে বা বহুত পেটাৰ্ণটো বহুত টাফ হয়তো আহিছে, আমি এইটো গম পাইছোঁ। আমাৰ তাত এতিয়ালৈকে বহু ছাত্ৰ ছাত্ৰীত অভিভাৱকসকলে লগতে আমাৰ বহু শিক্ষকসকলে ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে আমাক জনাইছে যে এই পৰীক্ষাত যি কুৱেশ্যন পেপাৰ এইটো বহুত মানে টাফ এটা আহিছে, কঠিন এইটো হৈছে। যোৱা বছৰ বা আগৰ বছৰবিলাকতো কুৱেশ্যন পেপাৰটো MCQ বা মাল্টিপল চইচ যি কুৱেশ্যন পেপাৰ আহিছিলে এইটো যোৱা বছৰৰো আহিছিলে, কিন্তু এইবাৰ এইটো কুৱেশ্যন পেপাৰত MCQটো বহুত ক্ৰিটিকেল বা বহুত হাই লেভেলৰ এইটো কুৱেশ্যন পেপাৰটো হৈছে আমাক জনাইছে। আৰু আমিও এইটো চাইছোঁ, এইটো 10 ষ্টেণ্ডাৰ্ডত কুৱেশ্যন পেপাৰ হোৱা নাই। আমি এনেকুৱা কুৱেশ্যন পেটাৰ্ণটো বা এই লেভেলৰ কুৱেশ্যনটো এইটো APSC UPSC এক্সামত আমি এইটো দেখি পাইছোঁ। তাৰ কাৰণে আমি আসাম ষ্টেট স্কুল এডুকেশ্যন ব'ৰ্ড আৰু অসম চৰকাৰ আসাম গভৰ্নমেণ্টক আমি জনাইছোঁ যাতে কোনো কাৰণত আমাৰ এই ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে ডিপ্ৰাইভ হ'ব নালাগে, বঞ্চিত হ'ব নালাগে। কাৰণ আমি এতিয়া বহুত ছাত্ৰ ছাত্ৰীৰ লগত কথা পাতি পেলাই আমি গম পাইছোঁ বা আমি এটা মানে
ভাবিব পাৰে এইটো ৰিজাল্টটো কেনেকুৱা হ'ব এইটো আমি অলপ সন্দেহজনক হৈছে ৰিজাল্টটো ভাল এটা হ'ব এইটো আমি আশা কৰা নাই তাৰ কাৰণে আমি আসাম গভৰ্ণমেণ্ট আৰু যি আসাম ষ্টেট স্কুল এডুকেশ্যন বৰ্ড এইটো আমি জনাইছোঁ ভৱিষ্যতত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে কোনো পধ্যে ডিপ্ৰাইভ যাতে নহয় এইটো আমি জনাইছোঁ আৰু আমি ভৱিষ্যতত যাতে ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে ফিউচাৰত তাতে এনেকুৱা প্ৰব্লেম লগত যেটো ফেচ নহয় এইটো আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা আমি এইটো দাবী জনাইছোঁ হয় এইটো যেনেকুৱা কুৱেশ্যন এইটো দিছে এইটো নিশ্চয় হ'ব নালাগিছিলে আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকক আমি ধৰ্মক বা এনেকুৱা হয়তো কুৱেশ্যন পেপাৰ এইটো দিব নালাগিছিলে আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীৰ যি পঢ়া সময়ত এইবিলাক চিন্তাধাৰা আমি সোমাই দিব নালাগে আৰু যেনেকুৱা মানে কুৱেশ্যন পেপাৰ ইয়াত আহিছে এইটো মানে 10th ষ্টেণ্ডাৰ্ডৰ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে এইটো কুৱেশ্যনৰ এনচাৰটো ভাবিবই নোৱাৰে দিব নোৱাৰে কিছুমান মানে শিক্ষকসকলেও ইয়াৰ এনচাৰ মানে উত্তৰ বিচাৰি মানে অলপ তেখেতসকলেও উত্তৰ বিচাৰি মানে পাবলৈ কঠিন হৈছে এইটো আমি পাইছোঁ তাৰ কাৰণে আমি বাৰম্বাৰ আমি দাবী জনাইছোঁ এইটো যাতে ভৱিষ্যতৰ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে কোনো পধ্যে ডিপ্ৰাইভ যাতে নহয় देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9707457550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन